गुड मर्निं लोगोफोर नै फुंनि फुं मा जोंना दैया जोबना होलायबाय सायाव दै जोबनायनि कारनावनो नै आं दा फैनो गोनां जालायबाय सानिफ्राय सिङाव मा खालामनो उफाय गैया इखो आं बन्द खालामसै जय श्री राम ओमफ्राय दरजाखौ फांनोसै आं नैला लोगोफोर जियानो नहक आं मोनसे खोथा नोंथांमोननो देखायनो सानदों र' बे केमेराथ' जानाय नंला नै नायदो जोंनि रुमनि हालोदा नाय माबानि ग्राउन्ड फ्लोरनि पाब्लिक एरियानि जायगाखौ नाय जि गाज्रिखा ओइ नै नाय लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना नै जा गाज्रिखा लोगोफोर मा बुंनो बेखौ माने नैला बेथिंबो नायदो माबोरै जाना दं प्लास्टिकफोरा वाव माने मालिका आंनो आगोल होयोमोन आरोना 1000 थाखा बेनिफ्राय आङो साफा खालामोमोन मबाइल खरसा जायो होननानै माहायाव खनब्रैसो सिबोमोन आरो आं साफा खालामोमोन होनबानि समाव साफा थायोमोन खिन्थु दाना मा जाबाय आं बाबाय हराव उन्दुना फैनानै बाखांखां मोनो ओमफ्राय जोंनाबो सिकिउरिटिफोराबो दरमायाबो एसे बारिबाय नालाय आरो दा 1000 थाखाया खमनाय जाबाय बेखायनो आङो माने सिबला आरोना दा 2000 होबाथाय सिबगोन होनना सानबाय थादों आङो ओरैनो थास्लायस्लाय 1 घन्टानि खामानि 1 घन्टाबो नाङा देलाय ओमफ्राय मा जाबाय लोगोफोर बाथ्राया बेनोदि माथो फेसबुक वाट्सएप इउटुब इन्स्टाग्राम नायबाथाय माने भूमिका जेथिंबो भूमिकानि नामल' आं होलिया देलाय बयबो खोनाखाबाय जानांगौ भूमिकानि लोगोसे बिनि आगोलाव मा फैदोंमोन एमजे आरो प्रिति दाना फैलायबाय भूमिका दोंसे मेथाइखौ आं एकदम सानफ्रोमबो हराव गोसोखाङो आरोना डिउटि मावनाय समाव लोगोफोर माखौ मिथिबायना एक्टर जानो गोनांबोला ठिकादार जानो फेमास जानो गोसो दंब्ला भाइराल जानो एकदम बाथ्राया राइट एकदम कारेक्ट बेयो एक्टर जानोबा ठिकादार जानांगौनो ठिकादारनावसो फैसा थायो नालाय होमबानासो एलबाम सेलबाम बानायना फैसा गारनो हायो नालाय गाव फैसा गारग्रोनो हायाबा नोङो जुदि आगोलनिफ्रायनो एक्टर नंखायाबा थारमाने एसे गोब्राब जायो आरोना बेनिखायनो बेनिफ्राय फेमास जानोबा भाइराल जानांगौनो मोजाङानो जा गाज्रियानो जा भाइराल जानांगौ मोजांजोंबो भाइराल जायो गाज्रिजोंबो भाइराल जायो थाबैनो जुदि बांसिन नोंथांमोना फेमास जानो लुगैदोंबा स्पिडआव गाज्रि भाइराल जानांगोन गाज्रि भाइराल जाबासो एकदम हाई स्पिडआव खारगोन आरोना भाइराला होमबाना मिथिबाय डेभिडआ सोर भूमिकाया सोर आमुगा सोर ओइबे सोर थाब मिथिबाय आरोना बयबो सिनायगोन मोना बेखायनो लोगोफोर फैसा खामायनो सानदोंब्ला नांला दे बुंले आङो स' लोगोफोर गासिबो मोजाङैनो दंना जास्ट ओरैनो मानो इखो ओरैनो कमेडि सिस्टेमाव ओरैनो बानायबाय आरो आं भिडिअखौ जास्ट टाइम पास ओंखाम संगासिनो लोगोफोरा ओंखामा मोनाखै साहा फुदुंनायदो साहाबो जायाखै स' लोंनानै थानोसै बेनिफ्राय बेनोमोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर नोंथांमोनाबो बिदि दा भाइरेल जा मबा 10,000 मबा 12,000नो हरसेयावनो स' जुदि बिदि हरसेयावनो खामायनांगौब्ला बेसेबां फैसा मोनगोनलै आयु माहाजोन जागोन माथो हौवाफोरा हानाय नङा दखन हौवाफोरा बाप आं हाबा खालामनानै बिजनेसखौ खालामबानो हामसिगोन नामा भूमिकाखौ जना जाबाय थागोन आंनावनो दे बाय बिदिब्ला